खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनांगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंबोरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं दाख्लैबाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन नोंथांमोना नैबे 2024 मायथाइयाव पीएम किसान सम्मान निधि योजनानि थाखाय माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आं बेनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअखौ होनाय जादोंमोन नोंथांमोनाथ' दाहालागै गोबां मानसिफ्रानो गोदान एप्लाइखौ खालामबाय जानो हागौ ओमफ्राय जायफोर नोंथांमोना एप्लाइखौ खालामथ'वाखैबाबो नोंथांमोना जेनेबा सानदों जानो हागौ थाबैनो एप्लाइखौ खालामना लागोन होननानै दा बेनिखायनो आङो बे भिडिअ'जों नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार खोथाखौसो खोन्थाहरनो सानो जेनेबा जायफोर नोंथांमोना दायो गोदान एप्लाइखौ खालामना लाखांबायबा नोंथांमोना जेनेबा एप्लाइ खालामना दोनबाल' नोंथांमोना फैसाखौ मोनगोन बे नङा दे नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव माखासे खामानिखौ मावनानै लानांगोन अब्लासो नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय फैसाखौ मोनबाय थानो हागोन दा बेनिखायनो आङो बे भिडिअ'नि गेजेरजों एप्लाइ खालामखांनायनि उनाव मा खामानिखौ मावनानै लायोबा नोंथांमोना पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोनगोन बेखौ आं नोंथांमोननिसिम आबुङै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावना लाखांनायनि उनाव फैसाखौ मोनबाय थानो हायो दा बेनिखायनो भिडिअ'खौ जोबजासिम नायलां आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय अननानै नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो गिबियावनो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव मा खामानिखौ नोंथांमोना फार्स्ट मावजेनग्रोनो नांगौ आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों बेनिफ्राय मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना बे पीएम किसाननि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव मोनसे पीएम किसाननिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार थाङो दे बे रेजिस्ट्रेसन नाम्बार फैनायखौ नोंथांमोना डिलेट खालामनो नाङा मानो होनोबा नोंथांमोननि बे मबाइल नाम्बाराव फैनाय रेजिस्ट्रेसन आइडिखौ लानानै नोंथांमोना गावनि स्टेटासखौ नायनो हागोन जेनेबा नोंथाङा पीएम किसाननिफ्राय दायो फैसाखौ मोनथ'नो हागोन ना हाया जेनेबा नोंनि बे एप्लिकेसन प्रसेसा माबायदि जानानै दङ बेखौ नोंथांमोना गासिबो नायनो हागोन दा बेनिखायनो मबाइल नाम्बाराव फैनाय रेजिस्ट्रेसन आइडिखौ नोंथांमोना दाननो नाङा आं बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायो दानिया फैदो जोंहा रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गिबि मा खामानिखौ मावजेनग्रोनांगौ बेखौ खोन्थाहरनो सानदों गिबियावनो नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लाग्रोनो नांगौ दै गावबागावनो बेखौ होनानै लानो हायो नोंथांमोना जेरावबो थांनो नाङा दानिया फैदो बेहाय माबोरै होनांगौ आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाथ' मिथिया नालाय इक्वेसिखौ बोरै होनांगौ बेहाय नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ आधार नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन दै नोङो एप्लाइ खालामनाय समाव होनाया बे आधार नाम्बारखौ होनानै नोंथांमोना इक्वेसिखौ होनो हायो बेहाय जेबो खामानि गैया नोङो बेहाय आधार नाम्बारखौ होबाय आधार नाम्बारखौ होनायनि उनाव सार्च खालामबानो जाबाय सार्चआव थुननाय लोगो लोगो नोंनि बे गासिबो डिटेल्सआ फैगोन बिनिफ्राय नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव आधारजों जाय मबाइल नाम्बारा लिंक दं बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन बे अटिपिखौ नोंथाङा साबमिट खालामबानो नोंनि बे इक्वेसिनि प्रसेसा साक्सेसफुल जागोन हमना ला जेनेबा नोंथाङा बे इक्वेसियाव फैनानैबो नोंथाङा इक्वेसिखौ होनो हायाबा नोंथाङा मा खामानिखौ मावनांगौ बेखौबो खोन्थाहरनो सानदों न' रेकर्ड फाउन्ड बेफोरबायदि जाफ्लाङोबा इक्वेसि होनायाव नोंथाङा पीएम किसाननि एपआव फैनानैबो नोंथांमोना माबाखौ इक्वेसिखौ होनो हायो दे नैबेहाय नोंथांमोना नुदों जानांगौ डाउनलड पीएम किसान मबाइल एप बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना फेस अथेन्टिफिकेसननि जोहैबो नोंथांमोना इक्वेसिखौ होनो हायो आधार नाम्बारखौबो नोंथांमोना बेहाय होनो नांगोन फेस अथेन्टिफिकेसन खालामनायावबो दा बेखायबो जुदि जायाबा एपआव थांनानैबो जुदि नोंथांमोना इक्वेसिखौ होनो हायाबा अब्लाबो आरोबाव मोनसे अपसन दंबावो नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानैबो नोंथांमोना माबाखौ इक्वेसिखौ होनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना जायखिजाया बबे मोनसे नोंथांमोना इक्वेसिखौ होनो हायो नोंथांमोना इक्वेसिखौ 100% नोंथांमोना होथारनांगोन जुदि नोंथांमोना इक्वेसिखौ होआबा नोंथांमोना पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोनखाया 100% आं बेखौ बुंहरखायो दानिया फैदो नोंथांमोना इक्वेसिखौ होनो हाबाय जेनेबा इक्वेसिखौ नोंथांमोना होनानै लाबायबा बिनि उनाव नोंथांमोना मा खामानिखौ मावना लानांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नोंनि बे हानि गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना लेन्ड सिडलिं खालामना लानांगौ लेन्ड सिडिं नोंथांमोना खालामना लानो नांगोन दा बे लेन्ड सिडिंखौ बबेयाव थांनानै नोंथांमोना खालामनांगौ बेखौबो खोन्थाहरनो सानदों गासिबो डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिस थायो बे एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोना लेन्ड सिडिंखौ खालामना लाहैनांगौ दा बे लेन्ड सिडिं खालामना लाहैनायाव नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ लाना थांनांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथाङा आधार कार्डखौथ' लांखानांगोनखा आधार कार्डजों लोगोसे नोंथांमोना फाटा कपि बिनिफ्राय लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना लानानै थांजोबानो जाबाय बिनिफ्राय लेटेस्ट रेभिनिउ रिसिप्टआ बेखौबो नोंथांमोना लानानै थांफाबानो जाबाय लेन्ड सिडिं खालामनो थाखाय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाहैथारनांगोन अब्लासो नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथाङा लेन्ड सिडिंखौ खालामना लायाबा जेनेबा नोङो हमना ला इक्वेसिखौ नोंथांमोना होनानै लाबाय नाथायबा नोङो लेन्ड सिडिंखौ खालामना लायाबा अब्ला नोंथाङा फैसाखौ मोननो हाया जुदि नोङो लेन्ड सिडिंखौल' खालामना लाबाय नाथायबा इक्वेसिखौ होआखैबाबो नोंथाङा फैसाखौ मोननो हाया दा बेनिखायनो बे मोननै खामानिखौ मावथारनांगोन बेनिफ्राय
लास्टआव नोंथांमोना नोंनि बे आधार नाम्बाराथ' माबाजों नोंनि बे आधार नाम्बारा बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनो नांखागोनखा अब्लासो नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। जुदि नोंनि बे हमना ला आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा अब्ला नोङो फैसाखौ मोननो हाखायाखा नोंथांमोना गासिबो दायो मिथिखाबाय जानांगौ। बिनिफ्राय आरो मोनसे खोथाया जोंहा बेहाय जाखाङोदि जायफोर नोंथांमोना सिगाङाव फैसाखौ मोनबाय थायोमोन बिनिफ्राय माबा मोनसे जाहोननि थाखाय फैसाखौ मोनाखैबा नोंथाङा गोदान एप्लाइ खालामफिननांगौ नामा बेखौथ' नोंथांमोननियाव गोबाङानो कुइसन जाखाङो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरो नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनांगौनि बेहाय जेबो गोनांथि गैया। नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायबानो जाबाय मानि थाखाय नोंनि बे फैसाया थाबथागो मानि थाखाय नोंथाङा PM किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हाला। हमना ला KYC होयिनि थाखायबो नोङो फैसाखौ मोना जानो हागौ, नङाबा लेन्ड सिडिं गैयाबो जानो हागौ, बिनिफ्राय नङाबा नोंनि बे मबाइल आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबो जानो हागौ। बिनि जाहोननि थाखायसो नोंथाङा फैसाखौ मोना जानो हागौ। दा बिनिखायनो स्टेटासखौ नायग्रोदो, बिनि उनाव जुदि हमना ला लेन्ड सिडिंआ नर जानानै दङबा नोंथाङा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै डकुमेन्ट्सखौ लानानै थांजोबबानो जाबाय। मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ खोन्थाखाबाय, बेखौ लानानै थांनानै नोंथांमोना खालामहैबानो नोंथाङा फैसाखौ मोनफिनगोन। आरो मोनसे मोजां खोथाया बेनो जाहैबाय जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनला एसे गोबाव जाबाय आरो फैसा मोनैया मोननै मोनथाम इन्स्टलमेन्टनि फैसाखौ मोनासैबा नोंथाङा दायो नाथायबा खामानिखौ मावनानै लाबायबा नोंथाङा बे जेसांखिनि इन्स्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखैमोन नोंथाङा बेखौ जयैनो मोनजोबनो हायो। दा बिनिखायनो गोदान एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया। जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो फैसाखौ मोनबाय थानाय नोंथाङा मा प्रब्लेम जादों बे खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना जेसांखिनि मान्थनि फैसाखौ मोनाखैमोन जेनेबा बेसांखिनि इन्स्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखैमोन नोंथाङा बिनि फैसाखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोन जयैनो जुदि नोंथाङा खामानिखौ मावनानै लायोबा। दा बेखिनियानोमोन गासिबो नोंथांमोना मिथिनो हाबाय जानांगौ, बुजिबाय जानो हागौ। माखौबाफोर नोंथांमोना हमनो हायाखैबा एबा बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय, आं रिप्लाइ होनो नाजागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।